तामुलपुराव दिनै आसाम पुलिसनि राइट फर प्राइड लामा हान्थिनाय जायो। आसाम पुलिसा प्रेसिडेन्ट्स कालार मान मोननायजों लोब्बा लाखिनानै दिनै तामुलपुर जिल्लानि पुलिसा लामा हान्थिनाय हाबाफारि लायो। दिनै फुं समाव जानाय लामा हान्थिनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्लानि एएसपि पार्थ प्रतिम सयकियाया। आसाम पुलिस जिन्दाबाद हिप हिप हुरे बन्दे मातरम भारत माता की जय बायदि स्लगानजों तामुलपुराव गोमखांहोयो। पुलिसनि बे लामा हान्थिनाय हाबाफारियाव बाहागो लायो जायगानि सुबुं, गामि रैखाथि हान्जानि अनगायैबो गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरा। बे लामा हान्थिनाया तामुलपुर एसपिनि मावख'आव जोबो। जिन्दाबाद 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 অসমৰক্ষী जिन्दाबाद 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 অসমৰক্ষী जिन्दाबाद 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 অসমৰক্ষী जिन्दाबाद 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 আজি এটা অতিশয় গৌৰৱৰ দিন যে প্ৰেচিডেণ্ট কালাৰ যোনটো এৱাৰ্ড যিটো অসম পুলিচে লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু এইটো অসম পুলিচৰ যিটো পৰিক্ৰমা আছে তাত এইটো লাইফত এবাৰেই হ'ব। গতিকে আমি সকলো আৰক্ষী যি এতিয়া বৰ্তমান তামোলপুৰতে নহয় অসমতে বিভিন্ন স্থানত কৰ্মৰত হৈ আছে, আমি সকলোৱে গৌৰৱান্বিত যে আমি এটা এনেকুৱা ঐতিহাসিক ক্ষণৰ এটা সাক্ষী হ'বলৈ আমি সৌভাগ্য লাভ কৰিছোঁ। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट समनि रादाब।